खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। मोजां मोनजायाब्लाबो गाज्रि मोनजाब्लाबो आरोबाव मोननैसो भिडिअनि सोमोन्दै बेखेवनानै होनो होननानै भिडिअखौ लानानै फैबावबाय। जोङो नुनो मोनदों रायजोफोर नैबेखौहाय बिथाङा BPF सरकारा जेननायनिफ्राय लानानै बारग' सरकारनि चिफ हाग्रामा महिलारि सारा मा खालामगोन मा खालामा उसुखुथु जागासिनो दङ। दा सारा मालाबा गिर्जायाव हाबहैदों, माब्लाबा मस्जिदाव हाबदों, माब्लाबा मन्दिरावहाय फुजा खालामदों, माब्लाबानि समाव चार्चआव थाङो, माब्लाबानि समावहाय मस्जिदाव, माब्लाबानि समाव मन्दिराव। दा सारा चार्च मन्दिर मस्जिद बेयाव थांनानै मा बिहैदों? मोजांनि बाथ्रा, जुदि मोजांनि थाखाय बिजादोंब्ला हारिखौहाय सान्थि गोजोनैहाय दैदेननो थाखाय जुदि आर'ज खालामदोंब्ला बेखौहाय मोजांनि बाथ्रा होननानैहाय आं सानो। आरो बेफोरबायदि बाहागो लानाया गाज्रि बाथ्रा नङा। नाथाय आं सान्दों सारा जुदि बेफोरबायदि चार्चआव थांनानैहाय सिगांनि जि जानानै थानाय जाथाय, जि बेल्टिनि दावराव समावहाय हाजार हाजार बर' मानसिफोरखौहाय नंखाय दायावनो बेल्टि लागायनानैहाय बुथारहोबोबाय, हारिजों हारि नांलाय खमलाय खालामहोबोबाय, सोरखौबा गावथारबोबाय, नैबेफोरखौहाय जाहाथे पापनिफ्राय उदार मोननो थाखाय चार्चआवहाय बिख'ना लायोब्ला मोजां जागोन होननानैहाय गोथाङै थासान्दि समावनो बिनानै लाखासां, नङाब्ला उनावहाय बुहुमनिफ्राय आनज्रायलाङोब्ला गावनि पापखौहाय निमाहा बिनो थाखाय सम मोननाय नङा। फैनायनि उनावहाय बेबायदि गावनि पापखौहाय रायख'ना लानो थाखाय जेबो सुबिदा गैया। ज' रायजोफोर, जानो हागौ सारा फैबाय थानाय सम जे इलेक्सन बेखौ लानानै माब्लाबानि समाव चार्चआव हाबदों, माब्लाबानि समावहाय मस्जिदाव हाबदों, माब्लाबानि समावहाय मन्दिरावहाय फुजा खालामदों। जुदि सारनि थांखिया थांनाय 17 बोसोरावहाय जेरैबायदि सासन खालामदों बेफोरबायदिनो सासन खालामफिनगोन आं होननानै सानदोंब्ला, सोरनिबा दायनिगिरिनि सायावहाय खिथेर हगारनो होननानैहाय सानदोंब्ला, अब्ला सारनि जि चार्चआव हाबनाय बे गासैबो फैमाल। बेनिखायनो आं सानो आंनि गोसो गोरबोजों जाहाथे सारा थांनानै थासान्दि गावनि पापखौहाय उदार खालामनानै लायो। रायजोफोर, जोङो गोबां सुबुङा मिथिगौ हाग्रामा महिलारि सारनि 17 बोसोर रायजो खुंनाया मा अबस्था। नोंथांमोना गुगोल एपआवहाय सार्च खालामनानै नायोब्लाबो नुनो मोनगोन। आरो बै समावहाय 1989 मायथाइयाव जेब्ला जोनोम जादों, बेनिफ्राय लानानै 2003 मायथाइनिफ्राय आंबो बुजिनो हानाय जादों, बेनिफ्राय नुबोदों हाग्रामा महिलारि सरकारनि रायजो खुंनाया माब्लाबानि समावहाय फाफ्लियाव थफ्ला लानानै खारनाङोमोन, माब्लाबानि समावहाय आर्मिजों होसोजायोमोन, माब्लाबानि समावहाय बबेयावबा न' सावजायोमोन, माब्लाबानि समावहाय बहाबा गावथारजायोमोन। बेबायदि अनेक रोखोमनि जाथाया जानानै थांबाय। बेनिखायनो फैबाय थानाय समाव जाहाथे BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारा रायजो सालायनो खाबु मोनबावै बायदि आं बेखौसो हास्थायो। आरो आंनि साननाया बेनो, आं UPPL खौल' बाख्नायो बे नङा। जुदि UPPL सरकाराबो गावसिनि बुंनाय मथे खोथाखौ लाखिनो हायाब्ला, खामानिखौहाय मावफुंजोबनो रोङाब्ला, अब्ला जानो हागौ फैबाय थानाय समावहाय आरोबाव सोरबा सासे गोदान लिडारा बर' हारिनि गेजेरावहाय जोनोम जाबावगोन। दा नायनोसै दानि सरकारा माबायदि मावो। आरो बिथांमोनाथ' बुंनाय मथे मोनसेनि उनाव मोनसे मावलांगासिनो दङ। नाथाय जायफ्रा मावनायखौ नुसेयावबो नुवाखै होननानै बुंदों बिथांमोना खाना।
आरो जायफ्रा गोजोन फैसेयावबो गोजोन गैया हाग्रामा महिलारि सरखारानो गोजोनमोन होननानै बुंदों बिथांमोननि साननाय हनाया जोबोद थौले गोसोनि आरो बिथांमोना नुनानैबो नुयै बायदि रायजो राजाखौहाय मेगन खाथेनानै बाथ्रा बुंदों। आं सासे मानसिखौ बुंनो सानदों रायजोफोर, नोंथांमोनाबो बयबो सिनायखायो। बिक्रम दैमारि सारा थांनाय समफोरनिफ्रायनो गोबांथा ससियेल मिडियायावहाय मोनसे एपआवहाय बख'नानैहाय डिटेल्सफोरखौ होबाय थादों आरो बिटिआर सरखारनि खामानि मावनायखौहाय जायाखै फैलुर जादों होननानैहाय बुंबोगासिनो दङ। नाथाय बिक्रम दैमारि सारा थांनाय 17 बोसोरावहाय मासे एम्बु बादि 6 मास उन्दुनानै जेरैहाय 6 मासनि उनावहाय खंख्ला नुजायो बेबायदिसोमोन। दिनैहाय बिथाङा बिपिएफ जेननायनि उननिफ्रायनो बियो फिल्डआव ओंखारनो सुरु खालामनायखौ जों नुनो मोनदों। बै समाव बबेयाव थाया बिथांखौ जों चेहराखौनो नुवाखै बै समावहाय। जानो हागौ बै समावहाय बिथांनि उदैया फुलमोन, पकेटआ बुंनानै दङमोन। नाथाय दिनै बिनि पकेटआ जामनायनिफ्राय जामलांबाय थानायनि थाखाय फिल्डआव ओंखारनो सुरु खालामदों। दानिया फैदो रायजोफोर, गुबुन मोनसे आरोबाव नोंथांमोननो फोरमायनानै होबावनोसै। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुदों जानो हागौ। बे भिडिअनि नुथायानो जाहैबाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय गफुर हालामाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि रंजाथाइ नुथाय। दा बिथांमोना बिटिआर एकर्ड जानायनिफ्रायसो जोंनि बड'लेण्डआवहाय सरजाब थाजानायखौहाय जों नुनो मोनदों। दा बेयावहाय 60टा गामिया सोसनजानांगौमोन, नाथाय 60टा गामिया सोसनजानायनि अनगायै 41टा गामिया सोसनजाबाय आरो बे जा बाखि दङ 19टा गामि बेखौबो उनावहाय सोसननाय जागोन होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। माखासे टेकनिकेल इस्यु प्रब्लेमनि थाखाय सोसननो हायाखै होननानैहाय जों मिथिदों। दा बे गफुर हालामनि रायजो राजाफ्रा एसेबां बोसोर 1986 निफ्राय लानानै दावहा नांबोसेयावबो बारग' सरखार हाग्रामा महिलारि शिबआ माब्लाबाबो गफुरनि बर'फोरखौहाय बड'लेण्डआव सोनो थांखि लानायखौ जों नुनो मोनाखै होननानैहाय बिथांमोना फोरमायदों। दा बिथांमोनाबो जोबोद गोजोननाय मोनदों इउपिपिएल सरखारखौहाय। इउपिपिएल सरखारा 2.5 बोसोरल' मोजां रायजो सालायगासिनो दं। दा बेसिखिनियावनो जुदि गफुरखौबो बड'लेण्डआव सोसननो हाबायब्ला अब्ला 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया मा मावनो हागौमोन, मा मावनो हायामोन। आरो जेब्ला 17 बोसोर हाग्रामा महिलारि रायजो सालायदों बै समावहाय गाव हारसिंनो गोसो खुसियै रायजोखौहाय सालायनो पावार मोनदों। बे समावनो एनडिएफबि बिदा फंबायफोरखौबो सान्ति सुक्तिखौहाय लाबोनो हागौमोन हाग्रामा महिलारिया। दा प्रमद बर' सरखारखौहाय नांलायामोन। दा हाग्रामा महिलारिनि गावनि व्यक्तिगत गाद्दिनि थाखायल' हास्थायनायनि थाखायनो बे जाथाया जानानै फैदों। बर' रायजो राजानि थाखाय गोदान चिफ सायख'नो गोनां जादों रायजोफोर। जिखिजा साना जायफ्रा बिपिएफ सरखार रायजो खुंनायखौ सान्ति मोनदों बैसोर बायदि मानसिया बुरबक, बिथांमोना खाना बेखौहाय आन्दा खानुननो। दा बिसोर बायदि मानसिया नुनानैबो नुयैसो। जाय मानसिया हाग्रामा महिलारिनिफ्राय रां बख'नानै मोनजादोंमोन, जायफोरहा थोजासे दङमोन, जायफ्रा साख्रि बाख्रि हाग्रामा महिलारिनिफ्राय मोनदोंमोन, बिसोर बायदि सुबुङाल' दिनैहाय इउपिपिएलखौहाय मोजां मोनाखै। बैसोर बायदि सुबुङानो हाग्रामा महिलारिनि असान्ति रायजोखौ सान्ति होननानै बुंदों। रायजोफोर जों नुदों थांनाय 17 सेप्तेम्बर 2023 मायथाइ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि हाग्रायावहाय सासे व्यक्तिखौ गावथारनाय। नाथाय दायो जोङो नुनो मोनबाय गामिनि मानसिफोर फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो
रां होयिनि थाखाय बे बेक्तिखौहाय गावदों आरो बुंनो थाङोब्ला सिङाव बेकग्राउन्डआव मा बाथ्रा दङ बेखौहाय जों मिथिया नाथाय बिटिआर सरकारा गावजानाय बेक्तिनि न'खरनो अनसुंथाइ होनो थाखाय आगान सुरबाय दा गोदोनि समावहाय बेफोरबायदि गावजायोब्ला माब्लाबानि समावहाय अनसुंथाइ मोनफेरदों नामा आरो सोरबा सरकारा फैनानै नायफैफेरदों नामा माब्लाबा न्याय मोनफेरदोंमोन नामा इउपिपिएल सरकार जानायनिफ्रायसो अनसुंथाइ सोदोबा फैदों आरो न्यायखौबो मोननो हादों हाग्रामा सरकारा माब्लाबाबो न्याय होफेराखै आरो अनसुंथाइबो होफेराखै बे गावनो होसो होसो गावग्रा मानसि खाबा अब्ला माबोरै बिथांआ अनसुंथाइ होनो जोंनि गहपुर हालामा आगुनि जिथुनाखि सुक्तियाव हाबैया जों बिराद दुखु दंमोन नाथाय दिनैनि बे दाख्लै थांनाय जिथुनाखि बिटिआरनि जिथु दफा मथे हाबनायाव जोंहा जोंनि बे गहपुर हालामनि जानानै जों बिराद गोजोननाय दं आरो जों बिथांमोनखौ बाख्नायदों आरो जों बिथांमोनजों अरायसम लोगोसे दं आरो बेजों लोगोसे जों बेखौ बुंबावनो सानदों जोंहा दिनै माखासे गहपुर हालामनि जिथु बाउन्डार जिथु सेसा दैसिम जिथु सहैबाय बेखौ जों जोबोद गोजोनदों आरो जिथुनाखि माखासे थाबावनाय जेसेबांनाखि गामि दं बै गामिफ्रा बे गामिफोर थालांनाय गामिखौ थाबैनो जाहाथे गोजौनि बे सारमोनहा दैदेनगिरिमोनहा थाबैनो सोना होयो अब्ला जोंनि रायजो राजाफ्रा आरो बांसिन गोजोननाय फैगोन बेजों लोगोसे जोंहा गोबां खामानि मावनांगौ दं आरो बे ओनसोलाव जोंहा गोबां खहा दं बेखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिखागौ बिश्वनाथ जिल्ला बर' फरायसा आफादा मिथिखागौ आरो गुथै रायजो राजाफ्रा जों बिथांमोननि सायावनो सोनारनानै जों दिनैसिम जों बे बर' जाथिखौ जोङो हेफाजाब होगासिनो दं दा बेनिखायनो जोंनि खावलायनाया बार बार बेनो जोंनि जिथुनाखि थांखि आगो दिनै 1987 मायथाइनिफ्राय दिनै आङो गोबां सम जायाखै आंनि उनावहाय आं बै समावनो हेलेम दख'रा बर' फरायसा आफादनि फाउन्डार प्रेसिडेन्टमोन आरो बिनिफ्राय आंनि फिसायानो देरबोनानै बेवहाय प्रेसिडेन्ट जानानै आरो दा रुंग'लांबावबाय अब्लाबो जों बे बर' जाथिखौ दैदेननायाव दिनैसिम बर' फरायसा आफादजों लोगोसे दं आरो बेवहाय दिनै आंनि जिथु सतबांसा लानाय बे जाफुंनायनि थाखाय आङो बिथांमोननि सायाव बिराद गोजोननाय बाख्नायदों बिटिआरनि जि सुक्ति खालामनाय 41 गामि हाबगोन बेयाव जोंहा गोबां गोजोननाय दङ मानो होनब्ला बिटिआरनि सुक्तियाव जे आगोल बुंनाय मथे 60टा गामि हाबनो गोनांमोन बे 60टा गामि हाबनो गोनाङाव दा 41 गामिखौ कन्टिनिउवास हिसाबै डिक्लेयार होदों जोंहा बेवहाय गोजोननाय दङ थारैनो जोङो बे सुक्तिखौ मानिदों आरो आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो धन्यबाद होदों आरो जोंनि दानि बिटिआरनि दैदेननाय चिफ सार प्रमद बर' सारखौबो आं हामबायदों आरो जेन' बे 41नि अनगायै आरो थालांनाय माखासे सोसननो गोनां गामिफोर दङ बिथांमोना जेन सोसननानै बिटिआरनि सिमाखौ जाफुंसार होगोन जोंनि गहपुर रायजोनिफ्राय बेखिनिखौ खावलायनाय थाबाय साबायखर बावदों नोंथांमोनखौ दा नै बेवहाय जोंथ' गोबां समनिफ्राय बे गहपुर हालामाव रायजो जाबोनाय हादान समनिफ्राय जों हादान सिफायनो मोननाय दा बेवहाय गोबां दाङाबाजि जालांदों खनसे नङा खननै नङा खनथाम जालांदों दा बेवहाय जोंनि माखासे सिगांनि दैदेनगिरिफ्राबो जोंखौ हेफाजाब होनो होननानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदों बायदिसिना मुभमेन्ट खालामदों दा बेवहाय खनथाम दफा खननै सुक्ति जानायाव जोंनि गहपुरखौ इसेबो रायखांलाङाखैमोन बिथांमोना नाथाय नै दे थामथि जिथु सुक्ति समाजनि दैदेनगिरि बिथांमोनाबो सुक्ति जानो लानानै दिनै थामथि जिथु बिटिआर सुक्ति बेवहाय माखासे दफानि सिङाव जोंनि गहपुराबो जे हाबफादों आंनो बेखौ जोबोद गोजोनदों आरोखि दा बेवहाय आरो जोंहा ओरैबायदि दंबावो बुंनो थाङोब्ला जोंनि गहपुर ओनसोलाव गोबां गोदो एबसुनि दिनाव गोबां माने दाङाबाजियाव गोबां माने सुबुंफ्रा जिउ गालांदों बै जिउ गोमालांनायनि माखासे माने मार्टियार्सफोरनि खामानिखौ जाहाथे बे साननैसोनि गेजेरावनो सारमोना प्रमद बर' सारमोना बा आसाम सरकारनि जोंहा चिफ मिनिस्टार बिथांमोना जाहाथे बै मार्टियार्सफोरनि खामानिखौबो बावैसोनि गेजेराव जाहाथे जाफुंहोयो आंनि बेखौ खावलायदों आरोखि गिबियाव नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय दा जिखिनि नोंथाङा बुंलांबाय दा बिनि सायाव जायफ्रा गावनि बिबेगाव जि सानदों बेखौनो बुंलाबायदों खिन्थु गेबेङै बर' समाजा मा लामाथिं थांगासिनो दं जों बेखौ गिबियाव जोङो साननांगोन आरो बिजिरनायनि गेजेरजों जों आवगायलांनांगोन
दा बेराफारसेथिङै मोजां मावदों, बेराफारसेथिं गाज्रि सानदों। दा बियो बेले बेजेया जों बर' समाजाव फ्राय नुजाथिनायखौ जों दा नुनो मोन्दों। नाथाय जोंनि साननाय हनाय, बर' समाजनि साननाय हनाया बे नङामोन जे गावजों गाव गाज्रि मोनलायनाय बे थानो मोनामोन आरो। खिन्थु दा जिखिनि सृष्टि जादों बेखौ एंगारथ'नानै बर'फ्रा खौसे आरो फिन जोंनि फैगौ इयुनाव जाहाथे मोजाङै मावलांनो हायो, बयबो खौसेयै थांनानै थानो हायो, जों बेखौसो नाजानांगोन। दाबो जोंनि गोरोबथाया फैदोंमोनब्लाबो जोंनि मावनो गोनां हाबाफारिया दाबो जोबाखै आरो मावबावलांनांगोन। आरो बिनि थाखायनो जों दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरखौ खौसेथियै दाबो लाबोनांगोन। गोदो जेरै खौसेथिमोन दाबो बे बिबेगा जोंनाव फैफिननांगोन आरो जों मावलांनांगोन। दा जों साबायखर बावदों, लर्ड अफ थेंक्स होदों आं प्रमद बर' बिथांखौ आरो लोगोसे दानि एक्जिस्टिं बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों। नोंथांमोननि साननाया जे गेबेंमोन दिनै फोरमान जाबाय आरो गफुर हालामसिम सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बे मोननैखौ सोसननायनि जिथु बिबेक दंमोन आरो जोंनि जिथु थैथां नाजाबोनाय, जोंनि जिथु बिखानि थै, जोंनि 534 मुंख्लं बिथांमोननि गोरबोआ, बिथांमोननि गोरबोआव जे सान्थि मोनगोन, बे सान्थिया इयुनाव जोंहाबो मोनसे साहस मोनगोन जे जोंनि मुंख्लंआ ओरैनो थाङाखै, बिथांमोननि बलिदाना दिनैहाय फोरमान जाबाय जे जों थारै बिटिआरआव हाबबाय आरो जिखिनि हाबदों बिनि नेक्स्टआव जायफ्रा दंबावो हाबनो गोनां बेखौ सिस्टेमेटिकेलि फैगौ बुब्लियाव जाहाथे बिथांमोना मोजां मावलाङो, दैदेनगिरि बिथांमोना, आं बिनि सायाव आसा फारिबाय आरो मावलांगोन होननानै आसा थाबाय। BTR welcome, welcome, welcome. BTR welcome, welcome, welcome. BTR welcome, welcome, welcome. Promote for a long live, long live, long live. Promote for a long live, long live, long live.